भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम लोगोफोर जोंनि खावब्ला एन्टारटेनमेन्टखौ। साला बखारु बलथुआ दाबो सफैया, बेखौ बेवहाय बेसे नेबाय थानांगौ जाखो? साला फन हरब्लाबो माबा माबिसो उल्था फाल्था बखिबाय थायो। हाय रे, खुनुरुखुम बासायबाय आं। मा जालायखो नोंहालाय? 6 फिट गोजौआ माथो 5 फिटसो जानानै फैबाय। माथो जादों बुङा मानो? गामिनि दैसानि दालांनि सिङाव जिरायबाय थादोंमोन आं। बे समावनो सोरहा लखब फैखो आंनि खर'आव लखबना हरबाय। बेनिफ्रायनो खर'आनो गन्दगल गन्दगल गन्दगलानो जोबला। नोंखौ सोर थिनदोंमोन दालां सिङाव खिनो? सोर खिदों? माला खिया? महाय खिया? हा दिनै मासेयाव बरफ गोग्लैलाबायखो? हायरे हारामजादा, मा मा बखिदों नोंलाय? थांसां ओंखाम जानो लेंहरबाय। साला बे हारामजादाया बुंदों मा सानदों मा? मालै बलथुदा, मा जामारखो? खर'आ माब्रैथो बोख्लायखो आंखौलाय? साला हारामजादायालाय खर'आव हा गोग्लैसिनजाना फाग्ला जामारबाय नामा बेलाय? बे साला नाब्लायाबो दाबो सफैयाब्रा। ओहो जानाय नंला, बेखौ आंनो डाक्टारनाव लानानै थांनांसिगोन। अ होमबा पेसेन्टआ बेनो? बासार, बोरै मिथिखो नोंलाय पेसेन्टखौलाय? गोबाव समनिफ्रायनो डक्टर मावबोनायथ', बेबायदिखौ सिनायनो हानाय जाखाबाय जों। आदसा, होमब्लाथ' बेमारखौबो नाया मुवा बुंनो हागोन सारा। बेमारखौलाय बोरै नाया मुवा मिथिनांगौ जाखो? होमबालाय बे एथ' मोजां डक्टर नंखाया। ओइ मा बुंदों? नङा सार, जेबो बुङाखै। बेलाय सोर जाखो? माथो थब्लाब्ला गुरब्लाब्ला खावब्लाब्ला। है सिरिथा, डाक्टारसो बियो। मा मा जादों खोन्थाना लाबानो जाबाय। दे बाबा बुंलाय, मा जादों नोंहा? है नों लान्थाखाया आंनि बारा नङालै। बिदि नङाब्रा बलथुदा, बिदि नङा। नोंहा मा जादों बेखौसो सोंदोंना बियो। अ सार, एखेबारे उदैयाव पेकेर पुथुर पुथार पुथुर माबा माबा सोदोब खालामो, ओमफ्राय सानसेयावनो खेबथाम खेबब्रै हासुनांगौ। बेलाय मा जालायखो? मा बुंखो बेलाय? सार, खर'आव एसे गन्दगल दं, सम सम बिदिनो उल्था फाल्था बुंलाबायो। सिंनि थारा नेगेटिभ पजिटिभ जयेन जालाबायनानै दंदां, बेखायनो सम सम माबा माबि बखिलाबायो। है साला, खर'आवदि नों दुखु मोनदोंमोन, बे दुखुखौ नों माब्रै मोना बेखौसो बुंनो थिनदों नोंखौ। अह' समस्याया बेबायदिसो। बुंलाय दे बाबा बुंलाय, माब्रैथो मारै मारै बिदि जामारनाय? होमबालाय खोनासं, फुंनि 7टासिम बिसिनायाव उन्दुनानै जेब्ला आं सिखारो, बेनिफ्राय साहा लोंखांनानै लेट्रिनाव थाङो आं खिनो। अ थारमानि बेवहायनो गालुनानै नों गोग्लैबाय, ओमफ्राय बेयावनो खर'आव दुखु मोनबाय। नङालै जायाखै, आं बेबायदि होनदों नामा? अह' बिदिबो जायाखै। देलाय बाबा दे मोजाङै बुंलाय। फुंनि 7टासिम बिसिनायाव उन्दुनानै जेब्ला आं सिखारो, साहा पानि लोंखांनानै जेब्ला आं लेट्रिनाव खिनो थाङो। बिसिमखौलाय नों दहायनो खोन्थाखाबायना, बिनिफ्राय मा जाया बुंलाय। सार, ओरैनो खर' गिदिंखादों, गेजेर गेजेर बेबायदि बुंथेना होबा खर'आनो आवलिलाजोबनानै मा मा बुंनांगौ मा मा खोन्थानांगौ बावलाजोबो। बेखायनोलै सार, सिगांनिफ्राय स्टार्ट खालामफिननांगौ जायो। सार, गेजेर गेजेर खोथा बुंनांला, ओरैनो खर'नि थारा जखाबाय। अ दे बुजिबाय बुजिबाय, दे दे बुं बाबा दे। फुंनि 7टायाव सिखारनानै लेट्रिनाव थांदोंमोन। थुर, जायाखै। अ बेनोथ', माब्रैमोन बुं दे। फुंनि 7टासिम बिसिनायाव उन्दुनानै सिखारबाय, बेनि उनाव साहा पानि लोंखांनानै लेट्रिनाव खिनो ओंखारलाङो। बेनिफ्राय खिखांनानै साइकेल लानानै स्कुलाव साइकेल सालायलांबाय आं। जाबाय दे बुंनांला, बुजिबाय आं मा जाया। मा बुजिखो नों सार? बुजिबाय बेखौनो, साइकेल सालायलांबाय, बिनिफ्राय साइकेलजों गोग्लैनानै बेवहायनो खर'आव दुखु मोनबाय। डक्टरथ' बेफोरखौ आं हमनो हाखायो। है बेलाय डाक्टारा मालै, जेबो मोनथिया नायलाय, बुंनोबो होआ। है रलै, बारा दावराव जानाङा, खर'नि थारबेन्सिया दा जबावबा आरो दिगदारसिन जाबावगोन। सार, आं नोंखौ होनखादोंमोन ना गेजेराव खोथा बुंनाङा होननानै। उफ, आरो भुल जाबावबायलै। दे बुं बाबा दे, मा जायामोन बुं दे। फुंनि 7टासिम बिसिनायाव उन्दुनानै सिखारनानै। आरोबाव फिर फुंनि 7टा जाफिनबावबाय। है बिगुरलै, दा रागा जोंबा खोन्थागारनायबो नङालां। रलै सार, गेजेराव बाथ्रा बुंनाङा होनदों, बुंनो होग्रोना बेखौ। अ दे बाबा बुं दे बुं, मा जायामोन बुं दे। फुंनि 7टासिम बिसिनायाव उन्दुनानै सिखारनानै साहा लोंखांनानै लेट्रिनाव खिनो थांदोंमोन आं। लेट्रिनाव खिखांनानै साइकेल लानानै फिर स्कुलसिम साइकेल सालायलांबाय थाबाय आं। जाबाय दानाबा, जा खर' हाथिफ्लांबाय आं। बे थार गज'आ आरो सिगांनिफ्राय जुरिफिनसैलाय बे। ओइ बलथुदा बुं, बिनिफ्राय मा जाया? फुंनि 7टासिम बिसिनायाव उन्दुनानै सिखारबाय आं। उफ, मादि जारलायाव गोग्लैखो आं दिनैलाय। उन्दुनायनिफ्राय सिखारनानै साहा पानि लोंनानै लेट्रिनाव खिनो थाङो आं। मा जामारदों बेखौ बुङा मानो? मा खालि 7टासिम उन्दुदों, सिखारनानै लेट्रिनाव थांदों। ओइ नाखो, नों मानो बुङा मा जामारदों? नों मिथिना मिथिया मा जामारदों? सार, मिथियोथ'। ओइ बे दालां सिङाव खिबाय थानायावनो सोरबा गोजौनिफ्राय हा गारख्लायनानै माबा खर'आव नांजादोंनो, बेनिफ्रायनो उल्था फाल्था। ओइ थार गज', नोंबो मिथिखानानै नों मानो सिगाङाव बुङाखै बेबायदि जादों होननानै? आधा घन्टा सिगांनिफ्रायनो 7टायाव सिखारनानै लेट्रिनाव हाबदों, साइकेल सालायलांदों, खिदों, माबादों, खोनासंबाय थाबाय आङो बेखौनो। नोंना बेनावसो सोंदों, आंनावथ' सोङाखैना। सानैबो थार गज'खा, बेवहाय देमालि खालामनो फैदों नोंसोर। ओइ साला सारामजादा, दाख्लै दाउ बायनाय फैसाखौ हैबाय नों जोंनाव। है फिर थार ज'फिनलायबाय। है थखादो थखादो, बेवहाय थाजाखाला, डाक्टारजों होजाखासिगोन जों। थुदो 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 थुदो, गुबुन डाक्टारनो देखायनोसै। बायह्रायाव जिरायनानै जों नेगासिनो दं नोंखौ। साहा कापनै सिंग्रा थरनै बिहरदोल'। हारामजादा, माबा नों बेखौ साहा दखानसो मोनबाय नामा? डक्टरजों जेब्ला मोसौनाव थुग्रा इन्जेकसनखौ थुजागोन ना, होमब्लासो मिथिगोन नों बेथा। हेव खारदो। आरे ओइ पियन, बे माइ हाग्रा मेसिना लानानै फैलाय। अ टुक्कु, बे प्रेसार नायग्रा मेसिना लानानै फै।